2020 27 जानुवारि एबसु एनडीपी यूपीपीओ बे मोनथाम आफादफोरजों बिटिआर नामनि मोनसे मिसनमार कनसेप्टजों गोदान थामथि एकर्ड जानानै थांदोंमोन। बे एकर्डनि गेजेरजों सेपारेट स्टेट अफ बड'लेण्डनि इस्युआ सल्युसन जायैनि थाखायनो सम्भब आंनि बुजिनाय मथेब्ला माखासे एनडीपीनि केडार लिडारफ्रा हाग्रायाव थांफिननो नि थांखि लानानै बिथांमोना थांदोंमोन। बेनि उनाव जों मिथिबाय जे आसाम गभर्नमेन्टआनो आरो बीटीसी एडमिनिस्ट्रेशना प्लास एबसुआबो एनएलएफबिनि लिडारफोरखौ लेंहरफिननानै ओभारग्राउन्डआव फैनो खावलायहरदोंमोन। एनएलएफबिनि लिडार आरो केडारफ्रा निश्चय मोनसे आसा दंमोन, मोनसे फोथायदोंमोन गभर्नमेन्टखौ डेफिनेटलि सेपारेट स्टेट अफ बड'लेण्ड इस्युनि सायाव पिसफुल टेबल नेगोसिएशन जाफिनबावगोन आरो बे पिसफुल पलिटिकल नेगोसिएशननि गेजेरजोंनो आलादा बड'लेण्ड हादोरनि जि जेंना बे फाइनाल सल्युशनाव फैगोन बे मिजिंखौ लानानैसो बिथांमोना ओभारग्राउन्डआव फैदों। रिसेन्टलि दाखालि जानुवारिनि 1 तारिखनि मोनाबिलियाव बिथांमोननि डिजिनेटेड केम्पनिफ्राय एनएलएफबिनि जेसेबां लिडार केडारफोरखौ होख्रां होसि खालामनानै डिजिनेटेड केम्पखौ खालि खालामनाया जोबोद दुखुनांथाव जादों। आं डिमान्ड होनो लुबैयो जे गभर्नमेन्टआ जि मिजिंथि जि आसाखौ होनानै बिथांमोनखौ लाबोफिनदोंमोन ओभारग्राउन्डआव गोख्रैनो पिसफुल पलिटिकल नेगोसिएशन आरो पलिटिकल डायलगा स्टार्ट जानांगौ आरो जाय बिथांमोना बर'नि आफादफ्रा इनक्लुडिं बीटीसीनि गभर्नमेन्टआ बिथांमोनखौ लब दिन्थिनानै हक बा आसा होनानै हक जेरैबायदि लेंहरदोंमोन बिथांमोना दायित्व लानांगौ आरो बर'नि जेसेबां आफादफोर दं बे आफादफोरबो गभर्नमेन्टनि सायाव गोख्रों रोखोमैनो नारसिननाय प्रेसार होनांगौ। रिसेन्टलि मा जाबावबाय थांनाय डिसेम्बर दाननि 29 तारिखखालि आसामनि खुनु इन्डिजिनियास ट्राइबेल आफादफोरजों बर'फोरजों रायज्लाया हसिया बिश्वासाव लाखिया हसिया विदाउट कनसाल्टिं एन्ड विदाउट टेकिं इन्टु कनफिडेन्स आलफाजों हाखु दाखु एकर्ड गोदान मोनसे खालामबावबाय। दा आलफाजों जुदि बिदिखौ एकर्ड खालामनो हायोब्ला आसामनि आदिबासी 6था 8था मिलिटेन्ट ग्रुपजों खालामनो हायोब्ला एनएलएफबिजों माने पिसफुल टक नेगोसिएशन खालामनो हाया। दा जोंनि जरदार डिमान्डआ सिभिल ससाइटिया भेरि इमिडिएटलि गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामा गावसोर जेरै गोदै खोथा होदोंमोन बे खोथाखौ लाखिनांगौ आरो पिसफुल पलिटिकल नेगोसिएशन आरो डायलगा स्टार्ट जानांगौ आंनि बुंनाय बाथ्रा। थांनाय 5 जानुवारि मोनाबिलि समाव क'क्राझारनि सान्दाबारि गामियाव एनएलएफबिनि डिजिनेटेड केम्प बिनिफ्राय एनएलएफबि सोद्रोमाफोरखौ जे गावबागाव न'आव थांनांगौ होननानै जे पुलिसफ्रा जे होसो होसो खालामदों क'क्राझारनि पुलिसा बे दुखुनांथाव जे बेबायदि जानो नाङामोन। जिहेतु एनएलएफबिखौ माने आसाम सरकारानो लिंहरदोंमोन आरो बीटीसीनि जायनाखि सरकार बर' आरो एबसु बिसोरबो लिंहरदोंमोन जे मोनसे सान्थि आल'सनानि गेजेरजों जा समस्या दं बे समस्याखौ समाधान खालामनांगौ होननानै दा गथिखे बिसोरखौ लिंहरनानै सान्थि आल'सना खालामनो नागारै जे बिसोरखौ दा होख्रां होसि खालामनाया बे जोबोद दुखुनांथाव अननाय जादों। दा बिसोरजों थाबैनो सान्थि आल'सना खालामनानै बिसोरनि समस्याखौ समाधान खालामनो हानांगौ जों बेखौ बयबो लुबैयो, रायजो राजा बयबो लुबैयो। दा समस्या दङ बिस्रा मानो गैया जानो। दा जिहेतु बिटिआर सुक्ति जानायनि उनावबो जाय सुक्ति खालामग्रा सान्थि सुक्ति खालामग्रा रजन दैमारि बे जेलनिफ्रायनो दाबो गबोआखै, दाबो जेलावनो दङ आरो बेजों लोगोसे गोबां एनडीपीनि केडारफोर दाबो जेलावनो दङ। दा बिसोरखौ गयैनि थाखायनो दिनै माखासे जायनाखि
एनएलएफबि केडारफोर बिसोरनो गोदानै एनएलएफबि दानानै जुदि रन्जन दैमारिमोनखौ बख'नांगौ होननानै जुदि बिसोरो हाग्रायाव थांफिनलायदोंब्ला आरो बेखौ हाग्रायाव थांनो मोनला बिसोरो सान्थि गोजोनाव फैबाय जेब्ला सुक्तिया दा सान्थि गोजोनाव बयबो न'आव थाफिननांगौ आरो गोजोनै बयबो संसार जानांगौ होननानै एनएलएफबिखौ लिंहरफिनदों जेब्ला दा जाय लिंहरफिनग्रा बिसोरो दायथ' लानांगौ आरो रायज्लायनायनि गेजेरजों समाधान खालामनो होनांगौ जों बेखौ लुबैयो बेनिखायनो दा जोंनि बर' आफादनि जेसेबां दङ बिथांमोनाबो सरकारखौ नारसिननांगौ सरकारा जाहाथे बिसोरखौ उइदाउट जेबो माने सलिउसन जेबो समाधान गैयाजासे होख्रां होसो खालामाबालानो बिसोरजों थाब रायज्लायनानै जाहाथे समस्याखौ समाधान खालामनानै होयो दा जों बिनि थाखाय बयबो आफादफ्रा जाहाथे सरकारखौ नारसिनो जों बेनि थाखाय बयबो खावलायहरो थांनाय 5 जानुवारि मोनाबिलि 6टानिफ्राय आरम्भ खालामनानै 12टा साराय 12टानि गेजेराव जोंनि सान्दामारियाव केम्प खालामनानै थानाय एनएलएफबिनि केडारफोरखौ आसाम पुलिसनिफ्राय थांनानै होख्रां होस्रिं खालामनानै बिथांमोनखौ लेथेर फेथेर खालामनाय जे खामानि बे खामानिया जोबोद दुखुनांथाव आरो जोबोद मुगैथाव आं कन्डेम खालामो I condemn these activities done by the police, Assam police, to scatter the NLFB cadres. मानो condemn खालामो? NLFBया जोनोम जादोंमोन जेब्ला BTR peace agreement जादों बेवहाय NDFबा ceasefire खालामदों दा बे BTR agreementआव NDFबफोरनि थाखाय satisfactory निश्चय माखासे दफाफ्रा satisfactory जायाखै आरो बेखायनो माखासे एनडीएफबीनि केडारफ्रानो एनएलएफबियाव थांफिनदोंमोन आरो जिहेतु के बिटिआरआव पिस एग्रीमेंट जाबाय बिटिसिआव पिस जाबाय गतिके हाथियार दैनो मोनला होननानै स्पेशली प्रमोद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार लोगोसे बेवहाय दंफायो एबसु आरो बेवहाय जों खोनादों आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि इनिशिएटिभआवनो बिथांमोनहा माने हाग्रायाव थांनायनिफ्राय बेक जाबोफिनदों दा बेखायनो आं दिनै खावलायगोन बिटिसिनि प्रमोद बर' इउपिपिएल सरकार आरो एबसु आरो हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टार बिथांमोनहा जयैनो बे एनएलएफबिनि सायाव आलोचना खालामनांगौ सावरायनांगौ आरो बिथांमोननो गोजोनै थांनानै थानायनि राहा लामा खालामनायनि सायाव सावरायनायनि गेजेरजों बेखौ जाहाथे शान्ति जायो बिथांमोनहा जाहाथे कुनु धरननि निराशा जाया बिथांमोनहा जाहाथे मानसि हिसाबै मेन स्ट्रीमाव फैनानै थांनानै थानो हायो बे एरेन्जमेन्टखौ खालामनांगौ दिनै बिटिसि सरकार प्रमोद बर' बिथांनि सरकारा बे मेटारावहाय चिफ मिनिस्टार अफ आसाम हिमन्त बिश्व शर्माजों थाबैनो जगाजग खालामनानै बे एनएलएफबिनि जेंनाखौ सुस्रांनानै होनांगौ बिथांमोननो रिहेबिलिटेशननि बेबस्थाखौ थाबै खालामनानै होनांगौ होननानै आङो डिमान्ड खालामो आङो अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आं बेखौ खावलायबाय दिनै